बिजेपिया बिटिसि दखल खालामनो हाया आरो बिजेपिखौ बिटिसि बाखि रायजोआ खालामनो होआ। मानोना नैबे बिटिसिया जोंनि आबै आबौमोना आन्दलन खालामना लाबोनाय बिटिसि। नैबे बिटिसिया जोंनि आइ आफामोना मुंख्लं जाना लाबोनाय बिटिसि आरो नैबे बिटिसिया जोंनि बिमा माहारिया सिलाइजों बुजानानै बेसेबांबा न' सावलायखांनानै जिनाहारि जानानै लाबोनाय नैबे जोंनि बिटिसि आरो बे बिटिसिखौ बिटिसि बाखि रायजोआ जोङो फैनो होआ। खारन बिजेपिया दा समाव खुंथायाव गैया, फुल खुंथायाव गैया। एलायन्स माने 50% खुंथायाव बिथांमोना दङ आरो 50% खुंथायाव थानायावनो जोंनि बिटिसियाव थानाय बे रायजोफोरखौ सोरबा अरुप कुमार दे बायदि, सोरबा गौतम दास बायदि, सोरबा सुजल भुजल कुमारमोन बायदिया दिनै सलायबाय दं। बिथांमोननि नेतृत्व जोंखौ लानायखौ जों नुनो मोनबाय दं। आरो बे समावनो बिजेपियाव थानाय बिजेपिया जुदि फुल जुदि मोनसे पावाराव फैयोब्ला होनबा जोंनि बर'फोरनि अबस्थाया मा जागोन? बेयो मोनसे गेदेर मोनसे कुइसन जानानै फैदो। आरो बे समाव बिजेपिखौ दैदेननाय बर' बिजेपि लिडारफोरखौ आंनि गुरै खावलायनाय, नोंथांमोना हायोबा बिजेपिनिफ्राय नावमेन साइडआव फैनांगौ। मानोना फुल जुदि पावाराव फैनो लागा बिजेपिया जायोबा जोंनि बर'नि थामोनथा, बर'नि जिथु पावार, बर'नि जिथु खुंथाय बेयाव गुबुन हारिनालागि थांगोन। आरो बेनि थाखाय खिन्थु दायनिगिरिया बिजेपि बर' लिडारफोरनि जागोन। मानोना जुदि फुल पावाराव फैना जोंनि बर'फोरनि पावारा जुदि गैया जानो लागा जायोबा बेनि थाखाय खिन्थु बर' रायजोफोरा मालाबाबो निमाहा होनाय नङा। आरो अन रेकर्ड नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आं बाथ्राखौ बुंदो जे तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिया जुदि मोननै मोनथाम मोनब्रै जैता सिट देरायो बिटिसिनि 35 लाख जनसाधारणनि सुरक्षानि सार्थआव हयथ' इउपिपिएलखौ सापर्ट होगोन, नंनि रिजनेल पलिटिकल पार्टिखौ सापर्ट होगोन होननानै आङो गुरै खावलायदो रायजोफोरखौ।